गिबि खौराङावनो दङ UPPL बिधानसभा बिसायख'थिनि सिगां डिसेम्बरसिमाव BJPजों गावनि गोरोबलायनायखौ फोजोबसिगोन। UPPL फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बे बोसोरनि डिसेम्बर दानसिमाव भारतीय जनता पार्टी BJPजों गावनि गोरोबलायनायखौ फोजोबनो हागौ। बुधबारखालि क'क्राझाराव जानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया बुङो दि दासिम जेबो जोबथा थिरांथा लानाय जायाखै। दोलोआ डिसेम्बर दानाव गावनि 3 बोसोरारि जथुमायाव गोरोबलायनायनि सोमोन्दै थिरांथा लागोन। दासान्दि UPPL हादोरसा आरो मिरु मोन्नैबो थाखोआव NDAनि सोद्रोमा जानानै दं होनना राजु नार्जारिया फोरमायो। दोलोनि इयुननि मावथांखिफोरखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दं। बिथाङा बेखौबो बुंथियो दि UPPLनि दानि गोनांथिया गासै BTRआव गावनि आफादखौ गोख्रों खालामनाय। रायजो राजाफोरनि मददखौ बांहोनो थाखाय दोलोआ BTRनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो एसेम्बलि बियाबफोराव बाइक रेली खुंफुंनो थांखि लादों। 2020 मायथाइनिफ्राय BJP हानजाजों लोगोसे जानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCखौ सामलायगासिनो थानाय UPPLआ बावैसो सिगां गावनि लोगोरिजों इसिङारि दावराव-दावसिजों मोगा-मोगि जानांदों, जायनि जाहोनाव बिसायख'थिनि सिगां गावस्रालायनायनि खोथा सोमजिदोंमोन। नैथि खौराङावनो दङ UPPLआ BTC बिसायख'थिनि जेननायखौ नायफिनदों। नबेम्बर दानाव दोलोनि मेलाव NDAजों इयुननि सायाव सानगोन। बावैसो BTC बिसायख'थियाव जेननायनि उनाव इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल UPPLआ नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स NDAखौ नागारनो हागौ होननानै सावरायनायनि गेजेरावनो दोलोआ दासिम जेबो जोबथा थिरांथा लायाखै होननानै फोरमायदों। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव UPPLनि काउन्सिलर आरो BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा बुंथियो दि दोलोआ नबेम्बर दानाव जानो गोनां जथुमायाव थिरांथा लागोन। बसुमतारी बिथाङा बुंबावो दि गाब्रुकुन्दा मानास रिजर्टआव जानाय मोनसे मेलाव जिल्लानि माखासे दैदेनगिरिफोरा UPPLखौ NDAखौ नागारनांगौ होनना बोसोन होदोंमोन। नाथाय दोलोआ नबेम्बराव बे आयदानि सायाव फिन सावरायनो थिरांथा लायो। बिथाङा मिथिहोयो दि UPPLनि आफादगिरि प्रमद बर' आरो गुबुन गुबुन गागि दैदेनगिरिफोरा बे मेलाव नुजाथिदोंमोन, जाय मेलाव गुबैयै दोलोनि जेननायनि जाहोनफोरखौ बिजिरनो आरो बेनि इयुननि मावनो बिथांखि लानाय गोसो होदोंमोन। बसुमतारीया फोरमायो दि दोलोआ जोबथा थिरांथा लानायनि सिगां NDA सरकाराव गावनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ दिन्थिफुंनायखौ बिजिरगोन। मोनसे मोजां बिथिङाव बिथाङा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावो आरो मिजिंथिदों दि गोदान BTC सरकारा BTR थामथि खौराङावनो दङ DEE आसामआ 10,673 फोरोंगिरिफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ फोसावदों। गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि DEE आसामआ साग्राम शिक्षा आसाम SSA बिथांखिनि सिङाव सा 10,673 गाहाय गुदि आरो गोजौ गुदि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय जर'खा थिसनथाइ हाबाफारि फोसावदों। 28 अक्ट'बर 2025 आव फोसावनाय फोसावलायाव बुंनाय जादों दि बे थिसनथाइनि थांखिया हादोरसायाव गुदि सोलोंथाइनि गुनखौ बांहोनाय आरो जौगाहोनाय, जाय बिजाथिफोरा SSA नि सिङाव कन्ट्राक्चुएल एबा स्टेट पुल फोरोंगिरि महरै साख्रि मावबाय आरो 30 सेप्तेम्बर 2025 नि गेजेराव खमैबो 3 बोसोर सोलिबाय थानाय साख्रिखौ फोजोबबाय, बिसोरल' एप्लाइ खालामनो हागोन। 8 नबेम्बर 2025 https://dee.assam.gov.in फुंनि 10 रिंगानिफ्राय 30 नबेम्बर 2025 नि हर गेजेरसिम मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन आरज गाबहरनो हागोन। बेथनआ सिबिथाय सोदांनाय नेम 2019 आरो मानिनानै सोलिगोन। अफलाइन आर'जलाइखौ नाजावनाय जानाय नङा। DEEआ बिनायसाफोरखौ सुबुरुन होदों दि बिजाथिफोरा आपडेट आरो नांगौ जानाय डकुमेन्टफोरनि थाखाय नेमबादियै बेनि मावख'आरि वेबसाइटखौ नायनांगौ। ब्रैथि खौराङावनो दङ एबसुआ 2020 मायथाइनि बड' पिस एकर्डखौ आबुङै मावफुंनो थाखाय मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बुधबारखालि दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ क'क्राझार आरो खाथि खालानि ओनसोलफोराव मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लानानै सरकारखौ 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै आरो गोख्रोङै मावफुंनो खावलायो। क'क्राझाराव बे रेलिया जेडि रडनि बड'फा सेन्ट्रेल पार्कनिफ्राय जागायनानै सरकारि HSNMP स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। रोजा रोजा फरायसाफोर, लाइमोनफोर आरो हेफाजाबगिरिफोरा बाहागो लादोंमोन। प्लेकार्ड लानानै आरो गोरोबथानि रादायफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायनानै स्ल'गान होदोंमोन। सोमावसारगिरिफोरा मिरु आरो हादोरसा सरकार मोन्नैखौबो बर' हारिनि राजखान्थियारि, रांखान्थियारि आरो हारिमुआरि जौगानायजों
सोमोन्दो गोनां राहाफोरखौ दोनथ'नायनि थाखाय दायनिगिरि खालामदों। बिथांमोननि गुबै दाबिफोरा जाबाय 125 संबिजिर सोदांनाय बिलनि बादियै दफा 280 आरो 6थि फारिलाइखौ सोलायनांगौ, कार्बि आंलं आरो दिमा हासावआव बर' कसारिफोरनो एसटि हाजो नि मान होनांगौ, बड' कसारि अनसाय गावखुंथाय आफादखौ आबुङै मावफुंनाय आरो बिटिआरनि थाखाय 1,500 कोटि रांनि जौगाखां फान्ड होनाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बे सोमावसारनायनि थांखिया मिरु सरकारखौ थाबैनो आरो आबुङै बड' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय नारसिननाय। सोरखारा थाबैनो राहा लायाब्ला सोमावसारनाया बांलांगोन होनना बिथाङा सांग्रांथि होयो। एबसुआ 20 नबेम्बराव 6थि फारिलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों मोनसे सेमिनारबो फोसावो। बेनि उनाव 21 नबेम्बर खालि गोदान दिल्ली जन्तर मन्थराव मोनसे हेंथा हाबाफारि लानानै संदाननि फैगौ गोजां बोथोरनि जथुम्मायाव सोदांनाय बिलखौ पास खालामनो खावलायो। 5थि खर'न्द' द्रौपदी मुर्मुआ राफेल आरो सुखोई मोन्नैबो बिरखंजों बिरग्रा गिबिसिन भारतनि हादोरगिरि जानो हादों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ राफेल आरो सुखोई जेटआव गाखोनाय गिबिसिन भारतनि हादोरगिरि जानो हादों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ बुधबारखालि हारियानानि आम्बाला एयारफर्स स्टेशन राफेल फाइटार जेटआव बिरनानै जारिमिन सोरजिदों। बे जाफुंसारनायजों लोगोसे बिथाङा हादरनि मोननै फ्रन्ट लाइन फाइटार जेट राफेल आरो सुखोई 30 MKIआव बिरग्रा गिबिसिन भारतनि हादोरगिरि जानो हादोंमोन। बेनि सिगां 2023 मायथाइनि एप्रिल दानाव तेजपुर एयारफर्स स्टेशननिफ्राय सुखोई जेटआव बिरदोंमोन। राफेल मिशनआ फुंनि 11:27 रिंगासोआव बिदाइ लादोंमोन। हादोरगिरि मुर्मुआ दावबायनायनि थाखाय आबुं फ्लाइट सुट, हेलमेट आरो सानग्लासफोर गानदोंमोन। मिशननि उनाव बिथाङा बे मोनदांथिखौ अविस्मरणीय होननानै फोसावदोंमोन आरो भारतनि अख्रां सान्थ्रिनि गोहोनि सायाव गोग्गानाय फोरमायदोंमोन। फ्रान्सनि डिसाल्ट एभिएशनजों दिहुनजानाय राफेल 2020 मायथाइयाव भारतारि एयार फर्सआव हाबदोंमोन आरो बेखौ गावनि जौगा बिरोंदामिन आरो दावहा नांनो थाखाय गोहोनि थाखाय सिनायनाय जायो।